खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअआ बारा इम्पर्टेन्टबो नङा आरो एथ'राब गोलावबो जानाय नङा सर्ट जागोन जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव साननैसो बा सानसे मैयानि ना दाखालिनि आं मोनसे निउसाव नुनो मोनदों बेंटलावहाय मोनसे सिखाव जादों खिन्थु जाय सिखाव बेखौबो हमनानै मोनफिनदों बियो जाहैबाय मोजां जादों होननानै बुंजागोन जों मानो होननानै बुङोब्ला बे सिखावा सिखावखा बा सिखावा सिखावखा होनना बुंबाबो जानाय नङा बेबो मोनसे गोरोन्थि जागोन जों बे सिखावखौ जों माबायदिहाय मोजाङाव लाबोनो हागोन बेफोरबायदिनि फारसेबो फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफाद बेफोरबायदि सांग्रांथि हाबाफारि बा गुबुन गुबुन हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बैफोर सिखावफ्रा बैफोरनि फारसे बारा नोजोरखौ होआखै नोजोर होदोंब्लाबो नोजोर होयैफोरबायदि गोसो होदोंब्लाबो बिथांमोननि खोथाफोरखौ खोनासंनो बा मोजां जा गाज्रियानो जा बै सासे दैदेनगिरिनि बाथ्राया बै सासे दैदेनगिरिया बा बै सासे दैदेनगिरिया मा बुंदों बिथांनि खोथाखौ एसे खोनासंनाया मोजां ना गाज्रि बेफोर बाथ्राखौ खोनासंनायाबो मोजां दिनै सिखाव होननानै बुङोब्ला जों गाज्रि नोजोरजों नायो बा गाज्रि मेगनजों जों बिथांमोनखौ नायनाय जायो ओंखायनो आं सानो जाय सिखाव खालामदोंमोन बा जाय न'खरा दिनै दखान होदोंमोन बेंटलावहाय दामि दामि दखनाबो गोमादों होननानै बुंदों बिदिनो 4,500 बेफोरबायदि गोबां दखना गांथाम गांब्रै सेट दखना बेफोरबायदि गोमादों होननानै बुंदों दुखु नांदों जाय दखानदार बिथांनि न'निफ्राय 1.5 लाखसो थाखानि माल गोमादों होननानै बुंदों थ' दिनैहाय जों बेखौ खोनानानै बा सिखावखौ हमजादोंबो आरो सिखावबो खावजादोंबो जों दुखु नांदों जे बर'नि गेजेरावबो दे बेफोरबायदि फिसा फिसौ जिनिसखौ खावो गुबुनखौ बुंनो थाङा आंनो बेफोरबायदिनि फारसे भुक्तभोगि एक्चुअलि आंहा बाइकआ स्कुटि गंसे गोमाजादों एनिथिं एमजे चेनेल बिथाङाबो आंनि स्कुटि गोमानायखौ हगारनाय जादों आंबो मोनफिननाय जायाखै बे दिननिफ्रायनो आं दिनैसिमबो रावनिबो बा बाइक बा माबा लाफिननो हानायनि केपासिटिया जायाखै देरहासार इस्लारि बिथाङावबो होदों जायखिजाया आंनि स्कुटि गोमानायखौ बिथांमोन मोननै चेनेला बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो थेंक्स बावहरो स्पेशल देरहासार ओमफ्राय स्पेशल एनिथिं एमजे जायफ्रा आंनि स्कुटि गोमानायखौ बिथांमोना गावबा गावनि चेनेलाव हगारदों बिथांमोननिसिम दिनैसो आङो थेंक्सखौ बावहरनो रोंदों दै बिथांमोना जाहाथे दुखु मोना माने सिखावा सिखावखा बिदिबो होनजायो बेराफारसे सिखाव होनबा जों बिराद माबायाव गाज्रि नोजोराव लायो गाज्रि नोजोराव लायो जों एक्चुअलि बै सिखावफोरखौबो जे मोजाङाव लाबोनो हागोन बेखौ जों मालाबाबो सानफेरा रावबो सानफेरा आनखि जोंनि दैदेनगिरि बा लिडारफोराबो आरोखि ना बेफोरबायदिखौ जों मोजाङाव सानफेरा बे सिखावा सिखावखा होननानै सानो नाथाय बे सिखावखौ जों माबायदि लाबोनो नांगोन आं सानो आरोखि जोंनि दा एक्चुअलि बेफोरबायदिनि फारसेबो सानफ्रोमबो जुदि बिखौ 1 घन्टासो जुदि नोंजों लाफायोबा बा आधा घन्टासो जुदि नोंजों लाफायोबा बा बिनि ब्रेनावहाय सिखावनि खोथाखौनो डाइभार्ट खालामनानै दोनना होनो हायोब्ला एक्चुअलि बे सिखावाबो मोजाङाव फैगोन होननानै आं सानो दिनैहाय जोंहा मा है सिखावसोलै बेखौलाय मानो लाफानांगौ बे मोनसे हुदाया थायो मानसिनियावहाय जोंनियावहाय जेसेबां धार्मिकानो होन जेसेबां माबायानो होन खिन्थु बै बिथांमोना सिखावब्लाथाय बेखौ ओरैबायदि नोजोराव नायो आरो जे हमफ्लां मोनबाय हयथ'बा सिखावफ्रा थैनोबो हागौ बुग्लिनायनि सर्टआव थैनोबो हागौ बेफोरबायदि आरोखि थ' आं बेखिनि भिडिअखौनो लाबोनाय जादोंमोन दुखु नांदों जायहा दिनैहाय दखना खावजादों बिसोरखौबो बिनि बेफोरबायदि जाहाथे जाया जाय दखना दखान होदों बिथांमोनाबो बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो दखान मोनसे होनाय जायो आरो माने गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो थाइसे थाइनै दिनै थाइसे गाबोन थाइनै गाबोन थाइथाम बेफोरबायदि बुथुमना दोननानैसो हयथ'बा बिथांमोना गुबुन दखान माबानिफ्राय खायफा लन लानानैसो दखानखौ लुफुंनाय जायो बिनि गेजेरावनो जुदि माबा मोनसे खहा जायोबा एक्चुअलि दुखु नाङो सिखावफ्राबो हमजाबाय जों बर' रावबो नङा जों बर'आनो गोजा दुखु नांदों आं दुखु मोनदों जे जेसेबां जायफ्रा बेफोरबायदि
सानबाय थायो सानफ्रोमबो सोरनिबा मोसौ खावनांगौ सोरनिबा मटर साइकेल खावनांगौ सोरनिबा न'नि दखना दखाननि माबा माबि बायदिसिना मबाइल खावनांगौ बे हुदाखौ गारनायाबा मोजां मानो होनना बुङोब्ला सिखाव होननानै बुङोब्ला बिराद गाज्रि नोजोराव नायो माने दाखायथि होननानै बुङोब्लाथ' बेखौ एकदम दानथारग्रा सुथारग्रा मोनबानो जेराव सुबिदा मोनो बावहायनो दाखायत खालामो बे माबायावहाय सानहोयो आरोखि जों गासैबो आंल' नङा गासैबो ट्राइबानो गासैबो जनगोष्ठियानो गासैबो हारियानो बेखौ नायो थ' लोगोफोर बिदिब्ला आं बेखिनि भिडिअखौ दान्दिसेब्लाबो लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना बे जाय आइजो बिथाङा जि बाथ्रा बुंदों बेफोरखौ दान्दिसे नायलां जाहाथे बर'नि गेजेराव बेफोरबायदि सिखाव खावलाया सिखाव जायफ्रा आं खावबाय थाग्रा आं बिनि फारसे एसे गोजानाव थानोसै बिदि सानोब्ला मोजां आरोबाव दैदेनगिरिफ्राबो बे माखासे माबाफोरखौ आरो जाखिनि सिखाव जादों बे एकदम गैयै न'खरनि बा एकदम अबस्था गाज्रि आंनि मोनथिनायाव आरोखि जायफ्रा हमजानाय बिथांमोना अबस्था गाज्रि बा सोरबाया बायदिसिना बेफोरबायदिनि अबस्थानि मानसिसो होननानै खोनानो मोनदों नाथाय बेफोरबायदि मानसिखौ हयथ'बा गामिनि दैदेनगिरिफोर बै सुबुंफ्रा गामिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ एसे खोनासंनायाबो मोजां मा बुंदों बेफोरो आरो बे सासे न'खरनिखौ खावनाय लोगो मा जाहैगोन आं बायसान्स हमजायोब्ला बे आरोखि थ' लोगोफोर आङो बेंटलनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय बेखौ दान्दिसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों थ' आं एसेल' होननानै बुंदोंमोन गोबां खोथाखौ बुंलांबाय बाव गासैबो बर' रायजो राजानाव आं मोनसे क्षमा बिनो नागिरो खारन आं दिनै बेफोरबायदि मालाबाबो सिखाव सिथमनि बा गुबुन बायदिसिना माबानि खोथाखौ लाबोफेरामोन दिनै बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा जुदि बुंदोंबा आं गासैबो बर' रायजो राजा आरो दैदेनगिरि बा जोंनि प्रसासन बा पुलिस प्रसासन बिथांमोनावबो क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर बिथांमोननि स्टेटमेन्ट होनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे नायलांदो आं बेखौनो आंनि जाखिनि बुंनांगौ बेखौ दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि आंनि दखानावथ' सिखाव हाबदोंमोन ओमफ्राय दा सिखावखौ सारमोननि आखाइनिफ्राय सारमोना बोरै नागिरखो मोनबोबाय आरो ओमफ्राय माखासे जिखौ मोनबाय माखासे जिया गोमानानै दं दाबो मोनजोबाखै माबोरै मिन्थिया बे सिखाव खावनायखौ थारमाने सारमोना टारगेट खालामनाय बायदि जाबाय आरो ना माबा मा होनो आंथ' खोन्थादोंमोन इदि मानसि नोजोर होबाय थायोमोन होननानै ओमफ्राय दा सारमोन आंनि टारगेट बायदि सारमोना थांनानै मोनबोबाय आरो सोर बेलाय खावग्राया नामखौ आं मिथिया नोंसोरो बैयाव दं सिखावा माबानो हागोन जायगानिखा बे बेंटल एरियानिनो औ ओमफ्राय आंथ' सिगाङाव बिदि मालाबाबो जाफेराखै आरो आं दखान होनायाबो बारा गोबाव जायाखैमोन ना बेसेबांसोनि मा खावा ओमफ्राय मा बेयाव माखासे जिखौ मोनबाय बिदिनो सिम्पोल जिफोरा माखासे गोमाबाय ओमफ्राय सेक दख'ना दाम गोसानि दंमोन माखासे बिसोर गांब्रैसो गैला आरो बेसेबांसोनि मुल्य जागौमोन खावनाया बे खावनाया खमावबो 1.5 लाखसो थांगौमोन आरो